Hello everyone, welcome back to my channel. नोंथांमोन बयखौबो आंनि खाथा नार्जारि YouTube चेनेलाव आरो खनसे बरायहरबाय। स' दिनै जोङो खैजिमा बिदै नागिरनो थांनो नागिरदों। नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो आरो ब्लगखौ एन्जय खालामदो। गाखोगासिनो ट्रेन थब्लासे हान्थिगोन बेनिफ्राय। बाल्थिङाव एसे दैखौ बुरजा लानांगौ, नङाबा दै गैयाबा बिमाया लानानै खारफिनजोबनो नागिरो, बेनिखायनो सिङाव दै होनांगौ। बिदि थुख्लायनायनिफ्राय हायोब्ला बासाखौ दानख्लायनानै लाबोनानै बाल्थिङाव खनसेनो दास्रिनाया साबसिन। मानो होनोब्ला बिमाया बिराद अरो, बेबायदि थुख्लायोबा नों बस्थानिफ्राय सोफिनबावनांगौ। बाल्थिङाव नों खनसेनो डाइरेक्ट जाखाबाय आरो बाल्थिङावबा साबसिन जायो। डाइरेक्ट बासाखौ दानख्लायदो, ओमफ्राय बाल्थिङावनो लोगो लोगो फिस्रिदो। अरनायखौलाय नोंथांमोना मिथिखायो, आवलायजाबा गासैबो बुस्थुआनो रागा जोंखायो। थिग बेबायदिनो खैजिमायाबो जेब्ला हानगोन अब्ला बिराद अरो आरो, खिन्थु जानोलाय गोथावा खिन्थु खस्थ' दङ, एसे खाथिनि खालामनांगौ जायो। दा जोङो हानखांनानै लाबोबाय। बे बिमाफोरखौ एसे बासिनांगौ, ओमफ्राय एसे गोसोम दंलाबायो, बेफोर गासिखौबो बासिजोबनांगौ। बिमा थाफायोब्ला एसे गोखै मोनजायो, खिन्थु बिदै गोजाब्ला गोखै मोनजाया आरो। मा जादों आदामोन? मा जादों आदामोन? मा बिलाय? কি বস্তু এইটো? এই বড়বিলাক খাই নেকি? মুড়ি কি মুড়ি হয়? মুড়ি গোথাং। नैबे मा होनो बिरि फिसा ना मासो बिलाय? सब কাম কৰি আছে। खैजिमाया खोब गिदिर थायो, बिरि फिसासो बियो। सब মানুহবিলাক busy আছে, খাব বলে। খিনিকে খাই। বহুত পিয়ৰ গিলা নহয়, পিয়ৰ বস্তু আছে ইয়াতে। ভাজি কৰি খাম।
আমুয়া আমুৱা বুলি কয় নেকি আমুয়া এই ক'লা ক'লা যে আছে ভিতৰত তো ওলাব লাগে এই ভাল নহয় এইটো মুজলাই বুদ্ধই मुझलाई बिदो फ्राय एवगासिनो नै जाबाथ' जागासिनो जानायालाय एसे दोनबावनांगोन फ्राम फ्राम खालामनांगौ बेरेफोर बायदि मोनजायो आरो बेरेयानो होनजायो बेबो खिन्थु बिमाफोरखौ मोजां बासिनाङा आरो बिमा बासिनाय जायाब्ला बिमा थाफायोबा गोखै गोखै मोनजागोन जायोब्ला जाजाहांसिगोन नै मा होनोमोनलाय ट्राइबेल खोजिमा बिदै ट्राइबेल खवा ट्राइबेल खाइजोमा खवा ट्राइबेल जानाय सेसार गोथाव मोनो ना गोथाव दा मोनजाथार बेरेबायदि स्टेप स्टेप मोनलायलायो बेरेबायदि मोनजायो दा सार बेनिफ्राय साबसिन बायदि मोनलायलाङो जानायनि नों मोजाङैनो मा सानोलाय हांगोमो जानायफ्रा जाजाया बेखौ हांगोमो जाग्राफोरना बेरेबायदि गोथावा